आयै सनाफोर नोंसोरो मानो आदा जेम्सनि बाजैखौहाय हाबा जाखानाय होननानै ससियेल मिडियायाव मानो भाइरेल खालामबाय थादों दे एकदम आंहा आदा जेम्सनि हाबा मोनजाहैयिनि दुखु टेंसन आरो ससियेल मिडियायाव बिदि नुबाय थानाय माबा हाबा जाखानायनो बुरिनो हारे मानो बिदि जोंहा मालाय आदा जेम्सआ मिन्थिखानाय रोंखा राखा बाजैखौहाय सायख'नानै हाबा खालामदों ओमफ्राय नोंस्रा मानो बिदि भाइरेल खालामबाय थानांगौ दे बुंलाय जोंहा आदा जेम्सआबोथ' गथ' गोरलै नंलाना बेखायनो मालाय गावनि संसार जानायावहाय जेबो दावराव दावसि जायैनि जेबो प्रब्लेम जायैनि रोंखा राखा बाजैखौहाय सायख'नानै हाबा खालामदों बेखौनो नोंस्रा सोरबा ससियेल मिडियायाव गाज्रि भाइरेल खालामदों गोजोननायसो मोननांगौ जोङो गासैबो आदा जेम्सनि हाबानि फारसे खौरां मोननानै बा आदा जेम्सनि हाबाखौहाय माने मोजाङै मोजां बारलांथोंसै आरो मोजाङै मोजां संसार जालांथोंसै बेखौसो बिदि भाइरेल दा खालामसै आरोना जोंहा आदा जेम्सनि बाजैखौ ससियेल मिडियायावहाय बिदि गाज्रि लिरनानै भाइरेल दा खालामसै आरोना आदा जेम्सआ जोंखौबो खबर हरदोंमोन ओमफ्रायसो आङो न'आवहाय एसे प्रब्लेमनि थाखाय आङो थांनो हायासै आदा अन्नानैहाय भिडिअखौ नुदोंबा गाज्रि दा मोनसै आरोना